निगरजों सोलाखोन्दाखौबो लाखायो इंलिस रोंबा आंबो थांनानै एसे सोलानायगौमोन लानाया 2000 पेजनि 6 तारिखआव फैसा लादों बियो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय स' लोगोफोर नोंथांमोना जिथुनाखि इन्ट्र' भिडिअ नुदों सासे सिख्ला नङा होमबा सासे सिख्लाया थांनाय समाव सासे बर' सिख्लाजों सासे निग्र'जों खुदुमलायनायखौहाय लानानै नङा होमबा बिथाङाबो माने निग्र' हौवानिखौ सोलानो बा ट्राय नायनो माबायदि जायो बेफोरबायदि लुबैदों आरो थ' लोगोफोर बिनि सिगां आङो नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां होननानैबो आङो खोन्थानो सानो जिथुनाखि जोंनि मैया दाख्लैसो ससियेल मिडियाआवहाय सासे बर' माने माखासे सानै साथामसो बर' सेंग्राफोरनि गाज्रि रावजों बानायनाय रेप सं नैबेयो माने डिलिट खालामबाय बिथांमोना माने बुजिनानै मिथिनानै बा रायजो राजाया बा गोबां गिदिर गिदिर इउटुबारफोर बा गोबां जोंहा मानिजाथाव मानसिफोरा बिथांमोननि सायाव भिडिअ लाबोदोंमोन दा बेफोरखौ नुनानै नङा होमबा बिथांमोना मा होनो भिडिअखौहाय बे गाज्रि रेप सं खननानै माने भिडिअ बानायनाय बेखौहाय डिलिट खालामबाय जोबोद माने गोजोनथाव बिथांमोना बुजिबाय मिथिबाय आरो इयुनाव आं बिथांमोनखौ बुंनो सानो इयुनाव माने बिथांमोना बैफोरबायदि गाज्रि रावजों भिडिअ बानायालाबानो मोजां राव बा मोजां सोदोबजों ना बेफोरबायदिनो रेप सं बानायोब्ला जोबोद मोजां जागोन होननानै आं सानो दा बेखौनो बुंनो सानो आं ससियेल मिडियाया मोजांबो बानायनो हायो गाज्रिबो बानायनो हायो नङा होमबा जेरै नों आंहा गाज्रि माबायो एंगेलजों बा गाज्रि रावजों बानायलांबाय थागोनब्ला बेखौ रावबो बादा होआबा बेफोरबायदिनो माने उननि समावबो माने बेफोरबायदि जाबोबाय थागोन आरोखि ना दिनै रावबो बादा होआबा बा रावबो जेबो बुङाब्ला बैसोरो माने सोलो मोनगोन नङा होमबा दा थिग बेफोरबायदिनो गोबां जोंनि गिदिर गिदिर इउटुबारफोर गोबां गिदिर गिदिर फेसबुक सालायग्रा बिथांमोना दिनैनि दिनाव बुंनायजों लोगो लोगो बिथांमोना भिडिअखौ डिलिट खालामबाय माने बेफोरबायदिखौ गुदियावनो फोजोबखानांगौ आरो इयुननि समाव बिथांमोना बैफोरबायदि बानायालासिनो मोजां भिडिअ बानायोब्ला मोजां जागोन आरोखि स' लोगोफोर दायो बेखौनो आङो बुंनानै बेखौ दोनबाय दा बेजों लोगोसे जोंहा नङा होमबा बे जिथुनाखि सासे बर' सिख्लाया निग्र'फोरनि माबाखौहाय मोजां मोननानै आंबो थांगौमोन मागौमोन होननाय बेफोरलाय मा राव जाखो माने बिनि सोदोबाबो जोबोद गाज्रि लोगोफोर ओरैबायदि गाज्रि बाबा माने बुंजाया बुंनो एकदम लासिं लाजिथाव आरोखि ओरैबायदि गाज्रि बुंदों बाब्रे बाब माने नायजाया बैफोरबायदि मानसियाबो गोसोखौ सोलायनो हागौ माने ससियेल मिडियायाव गोबां जोंनि गिदिरफोरा बुङोब्ला सोलायगोन बेखौ आं माने आसा थायो आरोखि गोबां मानसिफोरा दिनैनि दिनाव ससियेल मिडियाजों हेफाजाब मोनो ससियेल मिडियाजों मोजां सोलोंनो हायो गाज्रिखौबो सोलोंनो हायो नङा होमबा दिनैनि दिनाव नों गाज्रि खालामोब्लानो गाज्रि जालांगोन नों मोजां खालामदावबानो मोजां जालांगोन नै बेफोरबायदि आरो स' लोगोफोर आङो बेखौ बिनानावखौबो आङो बुंनो सानो जे नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि दा खालाम नङा होमबा आरो बेजों लोगोसे जोंहा मा होनो सासे जिथुनाखि थारगज नालि एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड होननानै बुङो दा बेखौहाय माने 4000 फैसा लांनानै गोबाव जाबाय बोसोर जाबाय हराखै बेफोरबायदि होननानै बुंदों आरो बा नंगौना नङा बेखौ मोजाङै मिथिया बेखौहाय फेसबुकाव गोबां भाइराल जानायखौ जोङो नुनो मोन्दों मिथिनो मोन्दों नुदों आरोखि दा बेखौ आङो बुंनो सानो जिथुनाखि ससियेल मिडियायावहाय नंगौबा नङा नंगौब्लाबो बैफोरबायदि राव बा सोरखौबा बदनाम खालामनोबो नागिरदों जानांगौ बै सिख्लाया बा मोननांगौबो दङबो जानांगौ बै सिख्लाया दिनैहाय गावसोर मिलायलायना रायलायलायनानै लालायबानोथ' जायोना ससियेल मिडियायाव बैफोरबायदिखौ गुबुनखौ बदनाम खालामलायोब्ला मोजां नङा आरोखि आरो आङो नालिखौबो बुंनो सानो जिथुनाखि एन्टारटेनमेन्ट वार्ल्डखौबो नोंथाङा जेन'बा बिथाङा लादोंब्ला हरबाबोथ' जायोना 4000 थाखायालाय नोंसोरबायदि मानसिनो बा नोंथांमोननि थाखाय 4000 थाखाया ओरैनो जेन'बा नोंथांमोनखौ जानाय बायदिसिना बिदिनो पार्टि बायदिसिना खालामनायाव जों नुनो मोनो नङा होमबा मेरला ओरैनो ग्लां थानायफोरबायदि नुयो दिनैनि दिनाव सोरनिबा थाखाय 4000आ गोबांबो जायो आरो सोरनिबा थाखाय 4000आ एसेल'बो जायो थिग बेफोरबायदि जायो आरोखि स' लोगोफोर बिनानावा मा बुंदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला निस्सय बुजिगोन कि नंगौबो जानांगौ बा नङाबो जानांगौ बा नालेखौ बदनामबो खालामनो सानदोंबो जानांगौ बे सिख्लाया आरो बेजों लोगोसे मा होनो जिथुनाखि ना बै सिख्लानि माबाया नंगौबो जानांगौ दा बेखौ जोङो माने रावबो मिन्थिया बा बिथांमोना फेसबुकाव गोबां मानसिया शेयार खालामनायखौ बे फेसबुकावहाय मोननाय जादों आरो स' लोगोफोर नोंथांमोना बे बिनानावनि
भिडिअखौ नायनानै नोंथांमोना नंगौना नङा जाज खालामनानै कमेन्ट खालामनो दाबावदो आरो जिथुनाखि नैबे सासे बेनो ना सोर आं बेखौ मिन्थिया निग्र'निखौ मोनबा माबागौमोन मा हेनटेन ओरैबायदि नोंथांमोना बेनि सायावबो कमेन्ट खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे जिथुनाखि बै रेप सं मेथाइ खननो गाज्रि रावजों बानायनानै खननाय बिथांमोननि डिलिट खालामनायनि सायाव नोंथांमोना गोसोखौ माबायदि मोन्दों मोजां मोन्दों ना गाज्रि मोन्दों नोंथांमोना बेखौबो कमेन्ट खालामनो दाबाव थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय लोगोफोर आं दिनैहाय बिराद रागा जोंदों आरोना मानि थाखाय रागा जोंदों होनबा सासे मानसिखौ आं बिराद रागा जोंगासिनो दङ नाथाय आं फन हरो 100 बार जायो साला सानसेयाव फन हरनाया मानो फन हमा नोङो साला इन्टारटेनमेन्टआ आंनि फैसाखौ लानानैहाय 4000 लानाया 2000 पेजनि 6 तारिखआव फैसा लादों बियो आंनि फैसाखौ मानो दासिमबो हराखै बे साला बिहरो थगायहरो बियो आङो हरनानैहाय 6 मासनि उनावसो आं बेनाव फैसाखौ बिहरफिनखादों आंहा फैसा नांगौसै आंहा फैसा गोनां जादों होननानैहाय नाथाय बियो आंनि फैसाखौ दासिमबो हराखै बियो साला थाब हरनोबा हर नोङो मिथिबाय दा नों सानदों नामा आं फैसाखौ हरनांला होननानै मानि आंबो फैसाखौ जेरैबाबो लाबोथारगोन आङो मिथिबाय दा आला दाख्लैबो आंहा लोमजादोंमोन आरोना फैसायानो गैयामोन आरो आं बिराद आंखाल जादोंमोन साला नांगौ समावहाय जि मोजां होनबाय बे आंनो नांगौ फैसा नांगौ हर होननानै बुंबाय साला अननानै हरबाय आङो साला बेबायदि खालामबायना नों आंखौहाय हाला इमान मेसेज हरो साला मेसेज बा हरफिनगोन बियो र' हरगासिनो दं साननै नेथ' सानथाम नेथ' इदि होननानैहाय इउटुबनि फैसा मोननोसै र' मोननोसै आंहा इउटुबनि फैसा मोनाखै नोंनि इउटुबनि फैसा मोननाय मोनैखौ आं मानो नांगौ मानो नांगौ आंनो मानो नांगौ आंहा फैसा हरदों आंहा फैसाखौ मोनफिननांगौ थाब हरनोबा हर नोङो मिथिबायना आंनि फैसाखौ बेबायदि दा खालामनाङो आरो बहुत मानसिनाव बे फैसा बिजेनो गावनि इउटुबारफोरनि लोगोफोर हौवाफोरनावथ' बे फैसाखौनो मोनलानो साबधान दै सिख्लाफोर इन्टारटेनमेन्टनो मालाबाबो फैसा दाहोखा आरो बिराद थगायखायो बियो मालाबाबो बे फैसा लाबाथाय बे होफिना बियो आरो बे हौवाफोरनावहाय फैसा मोनलानो बियो मिथिबाय गावनि इउटुबार लोगोफोर हौवाफोरनाव फैसा मोनानो बिबाबो आरो आं खोनानो मोनदोंदि बहुत मानसिनाव बियो फैसा बियो हिनजावफोरनावबो बियो आरो फैसा मालाबाबो होफिना बियो आंनि फैसाया नै दा बिसिबां बोसोर जाखो मासबो नंबावासो बोसोर जाबाय 4000ल' फैसाखौनो ओमफ्राय आङो फैसा बिहरबा जालायलायगोन आरो बियो ना 4000ल' फैसाखौनो जालायलायो जोङो बेफोरखौ उरायजोबो जालायलायो साला उरायजोबो फैसाखौहाय होमबा 4000ल' फैसाखौ मानो हरनो हाया नोङो आं रागा जोंनो दिनैबो आङो फन बुदों दहायनिफ्रायनो फन बुगासिनो आङो फुंनिफ्रायनो खन दिखोबावा ओमफ्राय गोरलै गोलोम हाबा जानोसै साला ना फैसा हरनांगौ ना मानांगौ आंनि फैसाखौ हरफिन मिथिबाय दा सानसेखालि बिहरबाय आङो ओरै जालायबावबायसो आंबो सिगां होथ'खायना आरो जोङो जेन'बा नों इउटुबार नालाय जोङो एसे एनै जोंनो एसे माबा माबि जेन'बा लोंहोदोब्रा जाहोदो होनना बुंबाय बेबो लोगोफोरबो दंखायो आरोना आंनि लोगोफोरबो ओमफ्राय आंल' जादों नामा बेखौहा अननानै बियो 500 थाखाना सिगाङाव हरदों आरोना नोंसोरो ज' जादो होननानैहाय ओमफ्य बेखौनो बेबायदि होनबाय बियो आंनि फैसाखौथ' नोङो लाथ'दोंसो ना 4000आ जोंहा बहुत थोयो जोंहा हिनजावफोरनो 4000आनो बहुत जायो मिथिबाय बेबायदि खालामनांखाया नोङो आंनि फैसाखौ थाब हरनोबा हरखा नोङो जोंखादांसो आङो मिथिबाय आं नोंखौ बेबायदि भिडिअ लाबोनोबो होनखायाखैमोन नोंखौ आरो सिगां होनखादोंमोन आङो नोंखौ भिडिअ लाबोगोन आं होननानै नोङो मानियाखै मिथिबायना एथ' गोबां जाबाय आरो आं फन बुदोंमोन ना नों फन हमनांगौमोन दिखोनांगौमोन नोङो फनखौ मानो दिखायाखै नोङो आंखौबाथाय बेबायदि दाखालामखा मिथिबाय सानदों नामा नोङो फैसा हरनांला होननानै मानि आङो न'आव थांनानैबाबो लायगोन आं नोंनि बिमा बिफानाव बिना लायथारगोन आङो मिथिबाय 4000आ ओरैनो थाङाखै आंखौ बेबायदि दाखालामखा रागा जोंखादों आं नोगोरनो बेबायदि दाखालामखा आरो सिख्लाफोर साबधान दै इन्टारटेनमेन्टजों मालाबाबो लोगो दाजा मिथिबाय फाल्थुसो बियो साला फैसा लानानै होफिना मा लानजायगोन आं साला